ड्राइभारा फैसा थोआ जादों आहा फैसा नांगौ जादों फैसा सोखोदों नोंलाय बुलो बा गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो मर्निं टाइम ओमफ्राय आं बारायसिम बाजारसिम थांफानो नागिरदों मानो होनब्ला बेदर लायनो नागिरदों आरोना लायनानैहाय आङो दखानाव डाइरेक्ट फैगोन ओमफ्राय दाहाय माखौ लांफैनो थिनगोन आं न'सिम थांला आं थफ्ला थफ्लि गासिबो दखानाव गारबोजोबखाबाय आरोना स' बिदिब्ला थगाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे नायलांबाय थादो मार्केटआव अमा बेदर लायनो आङो ड्राइभारा खुगा थुगा होदेरजोबबावनाय गुसुथार लोगोफोर थान्दा थान्दा आधा केजि लांसां आधा केजि 200नि yes जाओ थांदो स' लोगोफोर दायो आङो नै मार्केटआव हाबफैबाय आरोना बिनिफ्राय आङो दायो बेदरखौ लानानै थांसै आरोना दखान दायो मर्निं टाइम ना दखाना बांद्राय खुलियाखै आरोना बन्द' गोजानो गय फाथै लांग्रा दखानफ्रा खुला थायो मानो होनबा मर्निंआवनो खुलियो आरोना बिसोरो बयबो लांफैयोना लोगोफोर ओमफ्राय बाखि दखानफोरा दाबो खुलियाखैमोन आरोना बन्द'आनो दंमोन स' बेदरखौ लायग्रोनोसै र' लोगोफोर एसे मोदोम गोनां स' लोगोफोर आङो मार्केटनिफ्राय अमा बेदरल' लानानै फैदों ओमफ्राय नेम्बु लाबोफादों आंनो नांगौना आखाइ फुनो बिनि थाखायनो आरोना आङो जेबो मैगं लाबोआसै न'आव लाफा दंखायो मा मैया लांनाय बेखौल' बेदरल' लानानै फैदों आङो थाबायनोसो थांगोन आङो टट' गाखोलाङा थाबायनो लुगैदों आरोना खालाय टट'ल' गाखोबाय थानाय जायोना स' लोगोफोर थांगासिनो दं बिदिब्ला आङो दखान फारसे स्टेन्ड मोनफैबाय आङो लोगोफोर बियो नैबे अट'आ गुरफेलारि थाङो नामा दखानखौ साजायजोबखांबाय आङो रेडि खालामखांजोब्बाय बिस्कुट जादां बिस्कुट गोथावथार जानो जाम टेस्टिथार जानो गोथाव बे बुस्थुआ आं दिनैसो सिगां जाखांबाय आं गोबाव जाबाय बावबायबो स' लोगोफोर आङो न'आवसो फैबाय ओंखाम जानो मा दंहैयो न'आव दखानाव ओमफ्राय बोरायाबो दखानाव ओंखामा जानानै थांबाय दखानावसो थाहैबाय दा बिमाजों गावजों दङ गाव फैगोन दसे थानानैहाय ओमफ्राय आङो थांनोसै ओंखाम ओंख्रि आङो गय लादां नै थाइब्रै मिस्ट्रिफोर खामानि मावगासिनो दंना वाला कमप्लिटआनो जाजोब्बायानो आरोना एसेल' बाखिसै दा देखायगोन आं माबायदि कमप्लिट जादों सिलायाबोथ' जास्ट धालाय होजोब्बाय जोंना एबार रेक्सआव हायाव उन्दुबाय थानो नंला आरोना हायावल' उन्दुयो खालि हायावल' बाहेरायावल' गावनि बिसिनायाव उन्दुनो नागिरा बेयो ओमफ्रायो आरो गोलोम बोथोरावथ' बिराद गरम जायोना दुनिया ओंखाम जायगासै र' लोगोफोर दहाय लाबोना अमा बेदर आलु लाफा दोलो संनो थिनबाय आं माखौ सङासैनो दालि गोनांखाय आं आरो दालिखौ जायाना ओमफ्राय लाफाखौसो जानो लुगैदोंमोन आङो दा मोनाफ्राव नङाबा गाबोन संथोंसै ओंखाम जायगासै र' लोगोफोर
थांगासिनो दङ गय लानानै गुसुथारनाय न'आव सफैबाय आङो आया ओंखाम जागासिनो लोगोफोरनि जेबो गैया दालि जहल बेदरल' एवनाय ओमफ्राय आङो दालिखौ जाया आङो बेदरनि ग्रेभिजोंनो जानोसै ओंखामासो गोलैबाय देखायथ'ला दे लोगोफोर थोरसियावनो हायद्लालाबायनानै लादों आङो अमा बेदर अमा जानोसैलै आं दाख्लै उदै सानाया एक्सुवेलि माजों थुखैजानानै खाना दोनजादों ओमफ्राय ओंखायनो गाबगासिनो आंखौ ओंखाम जानाय नुनानै गासिबो जाखांजोब्बाय नानिबो ओमफ्राय आइयाबो ओमफ्राय आरो आइ सासे दंबावो बेबो जाखांबाय आंल'नो बाखिल'सैमोन एक्स'बो जाखांबावबायसो एक्स'आ मा जावसि नोंना गो हेलमेटआ गोलैबाय बुजागोनसो नोङो जाव सिदाहे जि फाल्थुखा खालि बेयावल' फैनो नै फैजाबाय नोङो नै औवाल' गाखोगासिनो दं सोगोथ' नोंलाय बुलो बा ओंखाम जाखांबाय आं लोगोफोर नै बेखौहाय इदि जोंना मोखाङावहाय माने सायाव सिङावल' फिनिशिं होनाय सायाव फिनिशिं होआखैना हा होनांगोन थाथोंसै नाङा नैखौ फिनिशिं होदों आरोना इदिनो माने सिमेन्टआथ' आग्लायाखै बाला आग्लायदोंमोन नालाय ओंखायनो सिमेन्ट लाबोदेरनानै बेखौ फिनिशिं खालामदेरदों उन्दुआ उन्दुनो थोनबाबो आंबा उन्दुनो थोनदोंमोन सान्दुङाव आराम मोनदों जिरायनो थेन्थ'लां नै अलमस्ट वाला जाबायानो आरोना लोगोफोर कमप्लिट ओमफ्राय नै इसोरखौ थिखोनो हाथ'ला फैसा गैलानो फिसा आदाल' थिखोदों आरोना बाखिखौ जोंखौ थिखोथों होननानै दोनदों दाना आंनि आइडिया जाबाय आं अमा बेदरजों ओंखामखौ जाजोब्बायानो नै माथो बैनियाबो जाजोब्बाय नामा हरैनि फारसेनिया माबा लागायनो थिननायखौ लागायखोना लागायदालाय दा नै बिदि गुदुं दोनो ओमफ्राय ओरैजाय जेबो दोननाङा ना माथो जाखो बेखौ होगोन ना होनो माथो इथा अन्थाइ सन्थाइ गारनानै दोनदों होआबाबो जेबो नंला बियो मा र' दसेयाव नांगोन आं भिडिअ जाखोर गारजोबो औ लामाया मोजां जाबाय बिथिंजायनो गारखायाना बिसिनि डिग्रिखौल' बै खनायावसो गारखायो बैथिंजाय ओरै खिबुथिंनिखौ माने फिनिशिं खालामादै लोगोफोर बिथिंजायनो थादोंसो मोनसे साइडल' खालामगोन बायहेरानिखौल' खालामगोन सिंनिखौल' खालामदों बायहेरानिखौ खालामा बेखौ बिदिनो दोनगोन होखाया बांसिनानो मानसिफ्रा बायहेरानिखौ बिस्राबो होआखै बिथिं प्लास्टिकखौ ओरैल' गारनांसिगौ प्लास्टिकखौ ओरैजाय गारनांला बै हाया माने जोंना दै गबोनानै सुस्र'बोजोबनानै बैयाव गोजौ जाफैयो आरोना दैया ओरै गबोजोबोना जोंना दैखरनिया थिखोखानांसिगोनथ' एबार मेसेङावनो माने बेराया एबार टेनसन जानो नंला खस्थ' जासिगोन दसे बायहेराथिं गसं आया आंना फैसा होबाय आनै दंखायो खर'आव कफि जादों आंनाबो ओरैबायदि कफि जादों फैसा थोआ जादों आंहा फैसा नांगौ जादों फैसा बैसिनिबो गोजौसिन नंगौना नङा जानो बैसिनिबो गोजौसिन बायदिसो नुला लांबाय आं मबाइल नुदों मा जाखो ना गोजानाव थानायखायसो बिदि नुगोन ना माखोथाय लोगोफोर दा लोगो मोनफिनगोन दसे नोंसिना खयथा जाबदों बेखौ नायलाय थांनानै फैबाय आं दायो ड्रेस चेन्ज खालामनानै थांगासिनो दङ दखानाव सफैबाय आं लोगोफोर दा थांनाय जागोन ना जाला बुंनो हाथ'ला माया न'आव थांबाय खामानि दङ
बोरायाबो उन्दुनो ओंखारदोंलायनो दुगैयाखैनो बियो दाबो आं दुगैनानैहाय फैबाय ओमफ्राय दा दसे दुगैनोसै आं दसे उन्दुनो फुजा हरदाहायसो होनबाय 7:30 नायनोसै थांनाय जाबा थांसै थांनाय जायाबा थांला फिलिम फुननो मोना आखायावहाय आखायानो नायनोला एम्बुजों फुननानै दहाय बिजों फुनबाय होनबाबो आरो बोरैबा दै नांबानो गोसोम जायो दै नाङाबाल' साफा जायो गावबायना आखाइया गोजां बोथोराव आंना माने आं आगोल न'आव थानाय समाव बिदि जायामोन दै ओमफ्राय जेब्लानिफ्राय आं गसाइगाव फैदों अब्लानिफ्रायनो माने दैयानो मिलाया आइरन दंना बे दैया बेनिफ्रायनो मिलायासै आरोना मोदोमा आथिङाबो गावग्रासो जाबावबाय आफा दावदैया गावो